खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गोजोन खौसेथि आरो जौगानाय थांखिखौ लानानै बिपिएफ हानजाया जॉइंट वर्कर्स मीट हाबाफारि लादों। बावखुंग्रि ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनायाव दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बासबारि गेलेग्रा फोथाराव यूथ बिपिएफ वुमेन बिपिएफ आरो बिएसएफनि सोद्रोमाफोरखौ लानानै फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुवारै सावरायो आरो लोगोसे गुबुन गुबुन हानजानि गासै सा 90निबो बांसिन बिपिएफ हानजायाव हाबफैदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि एमसिएलए देरहासात बसुमतारी एमसिएलए धनेश्वर गयारी एमसिएलए प्रकाश बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। আমার বিপিএফ দলৰ বাওকুংগ্ৰি সমষ্টিৰ যেটো ইয়থ ওমেন পেৰেণ্ট আৰু বিএছএফৰ যেটো কৰ্মী সভা এই কৰ্মী সভাত যথেষ্ট মানুহ হৈছে আৰু যেটো দেখিবলৈ পাইছে বাওকুংগ্ৰি হিচাপেতো আগতেও জিকিছে এবাৰো আমি জিকিম খুব ভাল পজিশ্যন বাওকুংগ্ৰি হিচাপে আৰু এণ্টায়াৰ বিটিচিত আমি যেটো চাই আছো বিপিএফ দলৰ পজিশ্যনটো 1 নম্বৰত আছে আৰু আমি হয় আমি জানো আমি শুনিবলৈ পাইছোঁ সব দলে এইবাৰ বিটিচিত নিৰ্বাচন খেলিব কংগ্ৰেছও খেলিব বিজেপিও খেলিব ইউডিএফও খেলিব ইউপিপিএলও খেলিব মুঠতে অসমত যিমান পলিটিকেল পাৰ্টি আছে সবে খেলিব বুলি মই শুনি আছোঁ যিমানেই নহওক কিয় আমি বিপিএফ হিচাপে এক্সুৱেলত আমি পাব আমাৰ পজিশ্যনটো সবতকৈ 1 নম্বৰত আছে। सेंट्रल बिपिएफआ यूथ बिएसइउ ओमेन जयै मोनफ्रोमबो जायगायाव बेबायदिनो सुबुं गौमा जादोंमोन थिग बावखुंग्रियावबो दिनै जाबाय। आं मोजां मोनदों जथेस्थ मानसिफ्रा सहाय खालामदों आरो फैबाय थानाय समाव बे सहाय खालामनायानो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव गोख्रों दाबो बिपिएफआ गोख्रों बेखौ दिन्थिदों आरो थाबाय थागोन आरो जोङो जिहेतु जेन्नाय जोंना बावखुंग्रियाव अयभास गैया जेन्नायनि जेबो बाथ्रा गैया फैबाय थानाय समावबो जों देरहागोन जथेस्थ भट लानानै जों देरहागोन आरो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव दिनै नुदों गुबुन गुबुन राजनीति दोलोआबो दिनै दाख्लैबो 23 तारिखआव मोननै कंग्रेस आरो इउपिपिएलआ गिदिर गिदिर मिटिं खालामदों जोंबो खालामदों जों होनादे सोरखौबा खालाम मोना जोंनाव बयबो खालामदों नियम मथे खालामदों आरो नियम मथे थांदों। बे समाव दाख्लै 23 तारिखआव नायगाव काग्रिकुलाव जेब्ला मिटिं जायो बावहाय प्रमद बर'आ मोनसे खोथा होनदों आंखौ थांनाय 2020 सननि निर्बाचनाव बिसायख'थियाव आंखौ आक्रमन खालामदों होननानै खिन्थु बावहाय नोंथांमोनाबो सों बे गियान गैयै गथ' प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्टमोननो बियो बे प्रेसिडेन्ट लाया 9 तारिखआव मानसिफोरनो केम्पिं खालामनाय आरो गुन्दा लानानै 12टा गारि लानानै बे बेरायनाय बेयो 9 तारिखआव जानो मोनामोन जिहेतु 8 तारिखआवनो जोंहा केम्पिंआ जोबदोंमोन 10 तारिखआव जिहेतु बिसायख'थि 9 तारिखआव जों रावबो बेरायनो मोना 9 तारिखआव गावखौनो दुगा गुन्दाफोर लानानै बेरायनायाव बे घटनाया जानाङै घटनाया जादों बेनि थाखाय दुर्भाग्यजनक आरो बेनिफ्राय शिक्षा लाथों जे राजनितिक हिसाबै थांनाया मोजां। बे खेबाव नोंथांनि सोर गोहो गोजा सोर गोहो गोलोन्दां रावबो नङा इलेक्सनाव बयबो फेक्टर आरो बयबो फेक्टरखा गोसोआथ' जाखागोन बोसोरे गोसो जायो जोंनाव बहाय इलेक्सन जाजासिम हिर' जायो रिजाल्टआव खिन्थु जिर' जाहैयो थिग बे खेबावबो बिदिनो जानो थांगासिनो दं जोङो उइनारानो जाखागोन जोंनाव खुनु सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया जोंनि बावखुंग्रियाव जोङो सोर गोहो गोरा सोर गोहो गोलोन्दां बेजों बाथ्रा गैया जोङो फेक्टर हिसाबै भट गेलेयो आरो भटखौ गेलेनांगौ हिसाबै जों गेलेयो देरहानांगौ हिसाबै जों गेलेयो देरहायो जों। बेसेबांसो भटनि फारागथियाव बे खेबाव ओरैनो थांनाय 2020 सनाव जोङो 4,444 भटआव जों देरहादोंमोन डिफारेन्सआव ओमफ्राय एमपि इलेक्सनावबो जों 4,000नि एसे बारा मोन्दों एबारनि खेबाव जोङो बेखौ बारायनो थाखाय सेस्था खालामगासिनो दं आरो दिनैनि दिनाव जे नुदों इउपिपिएलनि मानसिफ्रा जोंनाव सिंजों सिं जोंजों कालेक्सन खालामगासिनो दं जाय बिथांमोना थांदों बिथांमोनाबो फैफिनजोबनो थाखाय जोंजों कालेक्सन खालामगासिनो दं बेनि थाखायनो बावखुंग्रि समस्थियाव सिन्था खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया। जयनिं हाबाफारि लागोन नामा जयनिं हाबाफारिखौथ' लागासिनो आंथ' गामि गामि खालामगासिनो सिरि खालामबाय थायो बिसोरनि बायदि सानै साथामखौनो माने जयनिं जादों होननानै प्रसार खालामबाय थाया जों जयनिं खालामबाय थायो गामि गामि मिटिं खालामबाय थायो आरो जयनिंखौ खालामबाय थायो।
थिगैनो दङ नोंथां बिसायख'थिनि थाखाय जों जेबो सिन्था खालामाखै जोंनि वार्कारफ्रा दाबो थिगैनो दङ इउ पि पि एलआ बिदिनो 10,000 20,000 होननानै प्रल'भन देखायबाय थायो जोंनि वार्कारफ्रा बेखौ लानायाव गैया साफा सानै हयथ' थांदों बे साफा सानै थांनायखौ जोङो खरस जाया माने थांखायो जोङो आरो जोंबो मोनदोंना गोदान भटारफोर जों मोनदों गुबुन गुबुन मानसिफोरखौ जों मोनदों इउ पि पि एलनिफ्रायबो हाबगासिनो दं इउ पि पि एलनि मेम्बारफ्रानो जोंनाव हाबगोन लासैनो हाबगोन दा एसे समय दंबावो नालाय जोङो बेखौ आगस्ट'हालागै गासिबो सोनायखौ कमप्लिट खालामगोन